Good afternoon, सानजौफुनि गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर जोंहा मोनसे गोदान भिडिअ ओंखारदों माने गोदान लाइभ ओंखारदों आरोना बेखौनो आं भिडिअ लाना फैदों नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय खायसेफोरा जायफोरानोखि ससियेल मिडियायाव थाबाय थायो बिसोर मिथिखाबाय बेनिफ्राय जायफोरानोखि नुवाखै नायनो हागोन आरोना गोदान लाइभआव जोंहा बिथां लौरा इउटुबारनि गोदान ओंखारदों नोंथांमोना नायनो हागोन भिडिअखौ आं होनो थांगासिनो दं नोंथाङा भिडिअखौ नायना ला लोगोफोर Come on, darling. नों गोसो जायोबा आंखौ किसबो खालामबो हायो। हाय हाय मा बिदै बे हाय हाय मा बिदै बे जाय बिदैखौ मोनोब्ला हाय हाय मा बिदै बे हाय हाय मा नोंथांमोना नुखाबाय भिडिअआ माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर आरो लाइक हो चेनेलाव गुदुंबा साबसक्राइब खालामना हो लोगोफोर जास्ट बेयो फानिनि थाखायल' आरोना जेबो सिरियास लालायनो नाङा बे जिथु भिडिअ बे भिडिअआ जियानो जा गोदान चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना हो लोगोफोर आरो गोदान मोनसे भिडिअ फैगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थादो आरोना मोनसेखौ